बिपिएफनि गोबां दैदेनगिरिफ्राबो सान्थि लुबैसुला दङ, जायनि जाहोनाव सान्थिनि जा दौलें बे दौलेंखौ नुनानै इउपिपिएलनि बेन्दोंनि सिङाव बा इउपिपिएलनि फिरफिलानि सिङाव गोबां दैदेनगिरिफोरा बाहागो लाफैबाय। थामहिनबा जों जे सान्थि गायसननो हाबाय बेनो मोनसे फोरमान। गिबियावनो जोङो 9 बोसोराव जोङो चेलेन्ज खालामनायानो बिपिएफनि जा अपसासन, बे अपसासनखौ जों चेलेन्ज खालामबोदोंमोन। दिनै बिपिएफनि गोबां दैदेनगिरिफोरा हाग्रामानि जा गाव हारसिंनि खुंथाय बेखौ मोजां मोनैनि थाखाय गोबां दैदेनगिरिया दिनै इउपिपिएल दलाव जयेन जाफैदों। बर'लेण्डआव सान्थि, खौसेथि आरो गोरोबलायनाय बेखौ गायसननायनि थांखिजों दिनैनिफ्राय 9 बोसोरनि सिगां 2015 मायथाइनि 5 आगस्तखालि इउनाइटेड पिपल्स पार्टी लिबारेलनि जोनोम जादोंमोन। आरो बे जोनोम जानायनि उनावनो जोंनि मानब गेदेर दिनैनि केबिनेट मन्त्रि बिदा गेदेर इउ.जे. ब्रह्म बिथां आरो दिनैनि जोंनि बिटिसिनि काउन्सिलनि चिफ, थामहिनबा जोंनि इउपिपिएल दोलोनि आफादगिरि प्रमद बर' बिथांमोननि दैदेननायाव जोङो बिटिसिआव गासैबो जाथि जनगोष्ठीखौ लानानै खौसेथि गायसननो हाबाय। आरो बेनिनो दिनै 9 बोसोर जोङो जे जोंनि सेलेब्रेसन, जोनोम सान बा गायसन साननि सेलेब्रेसन, बेखौ जोङो दिनै बेंटलाव खुंफुंनाय जादों। आरो बेखौ खुंफुंनो मोननानै जोंनि बेंटलबासिया खोब गोजोननाय मोनदों। मानोना जाय पार्टिया दिनै मुलुगाव जोंनि हारिखौ सिनाय होनायनि थाखाय खामानि मावदों, जाय पार्टिया गासैबो जाथि जनगोष्ठीखौ लानानै खौसेथि आरो गोरोबलाय आरो जौगानायनि खामानि मावदों, बे पार्टिनि मोनसे गायसन सान सेलेब्रेसन खालामनायखौ खुंनो मोननानै गोजोननाय मोनदों। आरो बेवहाय फ्राय 14,000निख्रुइबो बांसिन मानसिया दिनै गेदारिं जादों। सार, बे 9 बोसोराव इउपिपिएलआ रायजोनि मा खामानि मावनो हाखो होननानै नोंथाङा सानो? गिबियावनो जोङो 9 बोसोराव जोङो चेलेन्ज खालामनायानो बिपिएफनि जा अपसासन, बे अपसासनखौ जों चेलेन्ज खालामबोदोंमोन। दिनै बिपिएफनि गोबां दैदेनगिरिफोरा हाग्रामानि जा गाव हारसिंनि खुंथाय बेखौ मोजां मोनैनि थाखाय गोबां दैदेनगिरिया दिनै इउपिपिएल दलाव जयेन जाफैदों। आरो बेजों लोगोसे बिपिएफनि गोबां दैदेनगिरिफ्राबो सान्थि लुबैसुला दङ, जायनि जाहोनाव सान्थिनि जा दौलें, बे दौलेंखौ नुनानै इउपिपिएलनि बेन्दोंनि सिङाव बा इउपिपिएलनि फिरफिलानि सिङाव गोबां दैदेनगिरिफोरा बाहागो लाफैबाय। थामहिनबा जों जे सान्थि गायसननो हाबाय बेनो मोनसे फोरमान। आरो बेनि अनगायैबो जोंनि बिटिआर हालामावहाय सोलोंथाइ बिथिंखौ माबोरै जोङो जौगाहोगोन बेखौ जोङो गोसो मोदोम जिउ होनानै खामानि मावबोदोंमोन। जायनि जाहोनाव थांनाय बोसोरफोराव भारत उदांस्रि जानायनि उनाव जोंनि बर' हारि थानाय जायगाफोरा सोलोंथाइ बिथिङाव गाहाय थाखो, गाहाय मानदण्डनि होननानै बुंग्रा हारसाफोरनिख्रुइबो दिनै जोंनि बिटिसिनि जा बर'लेण्ड खुंथायनि सिङाव बिटिसि रायजो राजाफोर ज' जानानै आवगायलांनायनि जाहोनाव जों सोलोंथाइ बिथिङावबो आसामनि गेजेराव 33 जिल्लानि गेजेराव जोङो जौसिन थाखोआव जौसिन मानदान्दायाव गाखोनो हादों। आरो बेफोरबायदिनो गोबां खामानि दंबावो, जाय खामानिखौ जोङो दिनै हानि जेंनाखौ जोङो दिनै फोजोबनायनि टारगेट लादों। मानोना बर'आ 44 जौखोन्दोल' लेन्ड दङमोन, गासै 62 जौखोन्दो मानसि बर'फ्रा आरो गुबुन जाथि जनगोष्ठीफ्रा लेन्डलेस जानानै दंमोन। बे लेन्डलेसनि जेंनाखौ जों माबोरै फोजोबनो हागोन बेनि जों खामानि मावगासिनो दङ। जायनि जाहोनाव जोङो लेन्ड मेला बानायदों। बिपिएफआ मोनसे समाव जौनि मेला, जुवानि मेला, ड्राग्सनि मेला खालामोमोन ना, मा होनो बायदिसिना टाचनि मेला खालामोमोन। एन्टि ससियेल एलिमेन्टफ्रा बिसोरनि दिनाव बारा जादोंमोन। बेफोरखौ फोजोबस्रांनानै जोङो लेन्ड मेला बानायदों। आरो बे लेन्ड मेलानि गेजेरजों जोङो गोबां मानसिनो हानि जेंनाफोरखौ सुफुंना होनो हादों। बेनि अनगायैबो दिनै जोंनि दिनाव लेन्ड डिजिटाइजेसना जाबाय, न'आव जिरायनानै गावनि हानि स्टेटासखौ जोङो दिनै मावना लानो हायो। देरहानायाथ' 100 जौखोन्दोखा। जोङो 80,000निख्रुइबो बांसिन भट लानानै देरहानायनिसो जों बेब'स्था मावगासिनो।